सुनिबार बारायसिमाव जुदि बे कमल बसुमतारी आदैनि जेबो जोङो इनफरमेसन रावनिफ्रायबो जुदि बायसान्स मोनाब्ला आङो रबिबार बाराय सानडेआवहाय माने लोगोफोर खुलुमबाय। आंनि मुङा अमृत बसुमतारी। नोंथाङा नायदों बड' टुब इउ। जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आङो गोबां दिन जाबायमोन माने भिडिअ आपडेट होनो हायैया, मानो होननानै बुङोब्ला एसे बिजियाव दङ आरो माखासे डिउटिनिबो खोथा थायो नोंथांमोन। बिनि जाहोनावहाय माने भिडिअसफोरखौ थाब थाब लाबोनो हानाय जाया। दा आङो माखासे समफोराव सिगां समफोरावहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नङा होमबा, जे चिरां डिस्ट्रिक्टनि कमल बसुमतारी आरो सम्पारानि बसुमतारी बिथांमोनहा फिसाजोखौ बख'नो होननानै बेंगलरसिम फैबाय थानाय नङा होमबा। दा बेनि गेजेरावहाय बिथांमोनहा आन्दायलायनाय बा गोमानाय जादोंमोन ट्रेननिफ्राय ओंखारनानै एसे मेन्टेलिटि प्रब्लेम जानानै। दा बे जाहोनावहाय आङो माने मानसिखौ मोनबाबो मोनाबाबो फिन मोनसे गोदान आपडेट लाबोगोन बा गेजेराव नोंथांमोननो मोनसे भिडिअ होगोन होननानै आङो बै भिडिअआवहाय आं बुंखादोंमोन नङा होमबा। दा बिनि जाहोनाव आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। लोगोसे माखासे कमेन्टफोरनि सायावबो आङो दिनै फंनैसो बुंहरनो सानदों। माने आङो गासैनिबो कमेन्टफोरखौ फरायो, नायो मा सोरा मा लिरदों सोर मा लिराखै। दा अब्लाबो आं माने रिप्लाइ हरनाय जाया, नाथाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फंनैसोब्लाबो बुंलांगोन। दा बेनिखायनो नोंथाङा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो। दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालाम दिनै। जाय बिथांमोनहा दिनैसिमबो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोननो हायाखै एबा वाट्सएप नाम्बारखौ मोननो हायाखै नोंथांमोनहा गुदिनिफ्राय जोबजासिम बे भिडिअखौ नायना हो, अब्लानो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोननो हागोन। मानो होननानै बुङोब्ला गोबांथार भिडिअ आङो वाट्सएप नाम्बार बा आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होबोबाय, नाथाय नोंथाङा ससेल' भिडिअ नायनायखाय आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोननो हाया। बेनिखायनो भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायना हो, अब्लानो मोननो हागोन। आं भिडिअनि गेजेरावहाय सोखावनानै होगोन आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ, आरो आं अबेबाफोर भिडिअआवहाय फुलबो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होना होबाय, नाथाय गोबाङानो लानो रोङाखै। आरो जाय बिथांमोनहा फेसबुक पेज नायगिरि, आंखौ फेसबुकआव फल' खालामगिरि नोंथांमोनहा आंनि बे मोनसे फेसबुक प्रफाइल पेज दङ अमृत बसुमतारी। बेवहाय आङो आंनि बे कभार फट'आवनो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होखानाय दं। नोंथांमोनहा बिनिफ्रायबो थांनानै इजिलि लानो हागोन। दा दे जिखियानो जादोआ भिडिअआ गोलाव जागोन एसे, नोंथांमोन गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो शेयार खालामनो दाबाव। नोंथांमोनहा आंखौ दिनैसिम जेसेबांखिनि सापर्ट होबोगासिनो आरो इयुनावबो होलांबाय थागोन होननानै मिजिंथियो नोंथांमोननिसिम। दा आङो सिगाङावनो कमेन्टफोरनि फारसे आङो सावरायनो सानदों नोंथांमोन। गोबांथार माने गोबां सुबुङा कमेन्ट खालामबोबाय दिनै गोबाव समनिफ्रायनो, माने दिनैसिम माने जोङो इसेबां माने रिप्लाइ हरनाय जाया। आंनि इउटुब चेनेलावनो जा बा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसन आफादनि फेसबुक पेजावनो जा बा आंनि पार्सनेल पेजावनो जा नङा होमबा, आङो बेफोराव गासैबो जाथायफोरनि भिडिअफोरखौ आपल'ड खालामनाय जायो। दा बेनि गेजेरावहाय गोबांथार सोंनाय फिननाय जायो नङा होमबा, कमेन्ट खालामनाय जायो रायजो राजाफोरनि गोसोआव साननाय। दा बे खेथ्रआवहाय माने 99%आनो माने जोंजों सापर्ट, जोंखौ हेफाजाब होयो नोंथांमोनहा, बा आंखौ हेफाजाब होयो बा जोंनि आफादखौ हेफाजाब होयो आं नुनो मोनदों। जोबोद गोजोननाय मोनदों बेनि सायावहाय नोंथांमोनहा इसिबां माने जोंखौ हेफाजाब होगासिनो दं। दा बे जाहोनावनो जोंबो माने गोग्गानाय एबा देरगानाय मोनो। मानो होननानै बुङोब्ला जोंबो मोजांनिफ्राय मोजां खामानि मावलांनो होननानै जोंनावबो मोनसे गोसोआवहाय साननाय फैयो एबा नाजानाय फैयो नोंथांमोननि बे सापर्टआवनो। दा बेनिखायनो आङो मिजिंथियो इयुन समफोरावबो नोंथांमोनहा अराय सम आंखौ एबा जोंनि बे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसन आफादखौ हेफाजाब होलांगोन एबा मदद होलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय नोंथांमोननिसिम। दा कमेन्टनि खोथा होननानै बुङोब्ला गोबाङानो माने प्लास पइन्टखा नङा होमबा, 99% आं दहायनो बुंदों। नाथाय 1% सुबुंफोर थायो, नोंथांमोनहा मिथिखागौ बा नोंथांमोनहाबो नुयो। बे 1% सुबुंफोरा माखासे फंबायफोरा माने बुजिनो हास्लाबाखै खोमा बा बुजिस्लाबा, माने बिथांमोनहा ओरैबायदि कमेन्ट खालामो माने गोसोआव नाङो। आंनावल' नङा बा सोरनावबाल' नङा नङा होमबा, बे कमेन्टखौ नायनाय जाय बिथांमोनहा नुदों बिथांमोनहाबो गोसोआव बोरैबा मोनो खोमा आरोखि बेफोरबायदि कमेन्टखौ। दा बेनिखायनो कमेन्टखौ एसे सानै हयै खालामलायनांगौ नङा होमबा। गोबाङानो माने सासे सानै सुबुंफोर दं माने बिसोरो माने हिटारफोर जायखौ होनो नङा होमबा, बिसोरो एसे बिथांमोननाव कमेन्ट खालामनायनि माबा दङ आरोखि। बिसोरो साननानै खालामा कमेन्टखौ, माने जेरावहाय जिरायनानै मबाइल स्क्रिनाव थुनानै कमेन्ट खालामनायनिफ्राय सोरबा सासे बेक्तिखौ मोनसे स्पटआव थांनानै मदद हैनाय आरो कमेन्ट खालामनायजों गोबां डिफारेन्ट दं नोंथांमोन।
बेनिखायनो एसे सानै हयै खालाम मानो होननानै बुङोब्ला नोंथांनि कमेन्टआव जोंल' नङा बै जायफोरनि न'खरावहाय जाथाय जादों जायफोरा जाथाय जानानै अलरेडि दुखुआव दंखायो बिथांमोननि गोसोआबो माने गाज्रि जायो बा बिथांमोनहाबो लोरबां जायो नङा होमबा दा जोङो ससियेल मिडियायाव गोबां भिडिअसफोरखौ आपल'ड खालामखायो नङा होमबा खालामथावाबाबो बाहाय माने गाज्रिद्राय खोथा बुंनानैबो मुलाम्फा गैया नङा होमबा दा जों आपल'ड खालामनायावनो मिथिखायो मानि थाखाय खालामदों नङा होमबा जाहाथे इयुन समफोराव गाज्रि खामानि दामावथों होननानै जोङो मिथिजाथों होननानैनो जोंनो आपल'ड खालामखायो दा बेवहाय बांद्राय गाज्रिद्राय खोथा बुंहरोब्ला बेफोर माने एसे टर्चार खालामद्रायनाय जायो आरोखि नङा होमबा नोंथांमोन आरो बिनिफ्राय माने जोंनिसिम कमेन्ट खालामहरो जोंखौ बुंहरो सासे सुबुङा बुंहरदों माने हमनानै दोननो हायोब्ला मानो दोनफैनो हाया नोंसोरो बिमानि मेगनाव मानो मोदै खालामखो होननानै आरोखि दा जोङो बिथांमोनखौ लेंहरखायाखै सिगांनि भिडिअआवबो आं क्लियार होखादों नोंथांमोन जों सोरखौबा लेंहरा बेंगलरावहाय फै ओरैबायदि खालामफै होननानै खामानि मावफै बा सोरखौबा लांफै होननानै दा बे लांफैलायनाय फिसाजो लांफैनायनि खोथायावबो जोङो माने बेवहाय मोजां मानसिखौ लानानै फै बा मोजां मानसिखौ थिनहर होननानै जोङो सिगांनिफ्रायनो साजेसन हरखादोंमोन बेहाय जोंनि दाय गैया बेनिखायनो एसे कमेन्टखौ सिन्था खालामनानै लिरहरोबा गाहाम जागौ आरो नङा होमबा रायजोफोर दा बेनिफ्राय बेफोरथ' सोलिलांबाय थागोन नङा होमबा सोंनाय फिननाय बा माखासे हिटार्सफोर थायाब्लाबो जाया नङा होमबा नोंथांमोन गासिबो प्लास पइन्टआव थाजोबोबा माखासे गासिबो पजिटिभआव थाजोबोबा माखासे नेगेटिभआव थाखायो बे थानांगौखा अब्लासो माखासे खामानिया जानानै फैयो नङा होमबा दा बेफोरखौ जों जेबो साना अब्लाबो खोथाफोरखौ एसे सिन्था खालामलायोबा जोबोद गोजोननाय मोनो आरोखि गोसोआव मानो होननानै बुंब्ला दिनै जायनि न'खराव बिपद जायो बिसो मिथियो नङा होमबा जायनि न'खराव बिपद जाफेराखै बे मिथिया बेनिखायनो बिपदा दिनै मानसि बासिनानै जाया नोंनावबो जानो हागौ बा आंनावबो जानो हागौ बेनिखायनो कमेन्टफोरखौ एसे सिन्था खालाम बा खोथा बुंनायखौ दा बेनिफ्राय हेफाजाब खालामगिरिफोराबो ओरैबायदि खस्थ'आव दंखायो नोंथांमोन जोङो मानो होननानै बुंब्ला दिनै जोंहाबो गासैहाबो सोरहाबा फेमिलि दं सोरहाबा गावनि न'खर संसार सालायनो थाखाय दिनै जायफोरा बेंगलराव दं बा गुबुन रायजोआव दं नङा होमबा गासैबो गावनि न'खर संसार सालायनो बा गावनि माबा मोनसे थांखि लानानै फैयो नङा होमबा बाहेरायाव दा बे जाहोनावहाय नोङो गावखौसो नायनो ना गुबुनखौसो नायनो जायो अबेबा समावहाय ना नों सासेनिल' नङा दिनै सापर्ट खालामनांगौआ हाजार हाजार जोंनाव केस पेन्डिंफोर दङ जोङो नाजागासिनो मावबोगासिनो नङा होमबा दा बे खेथ्रआवहाय माने गोबांथार माने टेनसनाव थायो जोंबो सोरनिखौ खालामग्रोनो सोरनिखौ मा खालामनो हानो फारसेथिं गावनि नायनांगौ गावनि उदैखौ नायनांगौ नङा होमबा जोंबोथ' मोनसे कम्पानियाव बा सोरबा माबा मोनसे जब मावनानै दं नङा होमबा माबा मोनसे नङा मोनसे दा बेवहाय जोंहाबो गावनि जबनि फारसेबो साननांगौ दिनै सानफ्रामबो सुटि लायोब्ला सानफ्रामबो एबसेन्ट लाबाय थायोबा माने जोंसो होखारजागोन माथो दा बेवहाय जोंनो गावबा गावखौबो साननांगौ जायो दा जेबो नङा जों अब्लाबो हानायमानि जोङो गावनि डिउटिखौ कमप्लिट खालामनानै माने गुबुनखौ जों हेफाजाब होनो हाबावो बा होबोयो बेखौनो जों जोबोद गोजोननाय मोनो गुबुनफोरखौ हेफाजाब होनो मोननानै जोंनि गोसोआवबो गोजोननाय मोनो आरो नोंथांमोनहाबो गोजोननाय मोनो खोमा बेफोरबायदिखौ नुनानै दा नैबे आङो जोबथायावहाय भिडिअआ गोलाव जाबाय रायजोफोर कमल बसुमतारी चिरां जांसिबारिनि बे आदैया जे ट्रेननिफ्राय ओंखारनानै बानियामबादि रेलवे स्टेसनावहाय थाबोदोंमोन नङा होमबा तामिलनाडुआव दा मादैखौथ' आंनो लाबोखाबाय सम्पारानि बसुमतारीखौ बेखौ आंनो लाबोनानै दा गावसिनि रिलेटिभनि न'खराव दोनदों आङो मैयासो थांनानै नायदों एसे देहा गाज्रि जादों गुजुनाय मानाय जादों होननायखाय आं मैया मोनायावहाय थांनानै नायना फैदों हरनि 11थायावसो सफैदों आङो दा जेखि जादोला नैबे कमल बसुमतारी आदैखौ जों दासिमबो मोननो हायाखै आं क्लियारलि नोंथांमोननो खोन्थाहरखाबाय माने आं जेरैहाय माने आपडेट होगोन गेजेराव होननानै बुंदोंमोन जों बिथांखौ दासिमबो मोननो हायाखै गोबां नाजाबाय आरो गामिनि रायजो राजा बिथांमोनहाबो गोबांथार नाजानानै दं बिथांमोनहाबो एफआइआर खालामनानै दं पुलिस कमप्लेन खालामनानै दं आरो पुलिस कमप्लेन खालामनानै जाय पुलिसा बे केसखौ हेन्डेल खालामदों बिथाङाबो तामिलनाडुआव बे केसखौ ट्रेन्सफार खालामहरबाय मेलनि गेजेरजों मैयानि समावहाय दा बिथांमोनहाबो गोबांथार नाजागासिनो दं जोंबो नाजागासिनो दं दा बेनि गेजेराव जों माब्ला नङा माब्ला सानसे साननै एसे एनै लेट जायोब्लाबो जों मोनगोनखौ मिजिंथियो आरो आङो मोनसे खोथा खोन्थाहरनो सानदों गोजानैब्लाबो बियो सियर नङा नोंथांमोन माने दा नैबे सप्तायाव जोङो जोमैनि फारसे बिनि फिसाजोनि फारसे जोङो थांनायनि प्लानिं खालामदों CWCनिफ्राय बख'हैनायनि फारसे माखासे पेपार डकुमेन्टसफोरा रेडि जाजोब्बायथ' माने सिगांनाथ' गोमाजोब्बायमोन नालाय ट्रेनाव थांफाजोब्बायमोन दा जों बेखौ बे सप्तायावनो
मावफुंगोन बायदि जों एसे थांखि लादों नाथाय सियर नङा आरो बेजों लोगोसे हागोन ना हाया बेबो सियर नङा माने आङो तामिलनाडु भिजिट खालामहैनो बे बिथांमोनहा जे रेलवे स्टेशनाव ओंखारफ्लांदों बे रेलवे स्टेशनसिम आङो भिजिट खालामहैनो होननानै आङो थांखि लानानै दं दा जाफुंगोन बादिखौ आं सानदों आङो माने बे एरियायावहाय भिजिट खालामहैगोन माखासे पुलिसफोरजोंबो लोगो हमनानै फैगोन आंहा माने तामिल लोगोफोर दं आं दा तामिल लोगो जों रायलायदों दहाय आंनि लोगो दं सासे दा बिथाङा जुदि टाइम होनो हायोब्ला आं बे तामिलियान लोगोखौ लानानै माने बेहाय भिजिट खालामगोन मानो होननानै बुङोब्ला आं तामिल भाषा रोङा आरो बिथांमोनहा हिन्दीयाव माने एसे बांद्राय रोङा होननानै जों मिथिनो मोनो बेनि जाहोनाव दा तामिल भाषा रायलायनो गोरोंखा बा तामिल मानसिखौ लांफायोबा एसे इजि जागोन साननानै आं दा बेखौ लांफानो सानदों दहाय रायलायहरदों जुदि बे सियर जायोबा सनिबारसिमाव जेबो बे कमल बसुमतारी बिथांनि जेबो आपडेट मोनाब्ला जेबो इनफरमेसन मोनाबा आङो रबिबार फुङावनो आङो हरनि माने सोरांसिनि आङो 2:30 बा 3टायाव ओंखारगोन बेनिफ्राय ओजों 6टासोआव सहैनाय आं खालामनो सानदों आरोखि दा आं बेवहाय थांनानै भिजिट खालामगोन एरियाखौ आरो माखासे पुलिसफोरजोंबो लोगो हमनानै फैगोन दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन बाय थेंक इउ टेक केयार नोंथांमोन